ओमफ्राय आं दिनै ओरैबायदि सिरिरि मोन्दों माने दरसि दरसि गोसोखौहाय माने मोजां नाङाखै आरो कारन बोरायाबो आंखौ गारनानै थांबाय नालाय बेनिखायनो उपाय गैया मा खालामनो गावनि मावनांगौ खामानिखौथ' मावखानांगोनानो उदैनि थाखाय न'खौहाय ओमफ्राय आंबो दा साननैसोनि उनावहाय सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांफिनगोन मानो होनब्ला आंनि मेन फार्मासिया बेयावसो आरोना सनितपुर डिस्ट्रिक्टआवसो दायो आङो बोराय लाहानि न'आव दंफैयो कार्बि आलंआवहाय उपाय गैया आंबो मा खालामनो थांफिननांगोन ओमफ्राय दायो थागोन जोंहा न'आवहाय बिहाव बिखुनजो दा गावबागाव लामायाव गावबागाव थांफिननांसिगोन आरो न'आवहाय ओमफ्राय मा होनो न'खराव जुदि मानसि सासे गैयाब्ला एसे सिरि नाङो आरोना बेनिखायनो आङो गोसोखौबो एसे दरसि दरसि नांनायलाय नोंथांमोनजों एसे भिडिअखौनो बानायनोसै बा रायज्लायनोसै होननानै दिनै भिडिअ बानायनोसै आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। हेलो एवरीवन वेलकाम बैक टू जोंनि चेनेलावहाय गासै नोंथांमोनखौ जोंनि चेनेलावहाय बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दंथ'यो ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होथाराखै बा लाबोथाराखै स' बिनि थाखायनो नोंथांमोना जानो हागौ आंखौ बावगारलांबाय स' आं मानि थाखाय भिडिअखौ होथाराखै बा लाबोथाराखै बिनि रिजनखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन आरो जायफोर आंखौ सोंहरदों आब' नों हाबा जाबाय नामा आरो बबे जायगानि आरो नों हाबा जानाय हौवानि जायगानि मुङा मा आरो सोंहरबावदों आब' नोङो गुबुन हारिजों मानो हाबा जानांगौ आरो नोङो जब मावनायखौ गारबाय नामा होननानै आंखौ गोबाङानो बुंहरदों आरो आंखौ गुबुन हारिजों हाबा जादों होननानै गोबां माने गाज्रि कमेन्ट लिरनानै हरदों आरो पिक्सार बेबायदिनो सेन्ड खालामना हरदों स' आङो दिनै बेखौनो नोंथांमोननि एसे शेयार खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनो अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दिनै आं नोंथांमोननो गासैखौ फोरमायनो नाजागोन। स' आङो दायो जि जायगायाव दङ बे जायगायाव माने ओरैबायदि हालोदा गाज्रि होननानै बुंनांगोन बेयाव नों जुदि फन मोनसे खालामनांगौ गोनां जुदि जायोब्ला बेयाव नोङो नेट नागिरनांगौ गोनां जागोन जायगा नों सेलेक्सन खालामनांगौ गोनां जागोन बेबायदि आरोना जाहाथा नोङो डाइरेक्ट एभेलेबल माने जि जायगायावनो नोङो थानानै नोङो रायज्लायनो गोसो बेबायदि मोना आरोना नोङो नेट नागिरलायनानैसो नों फन खालामनांगौ गोनां जागोन बेबायदि आरो नोङो जुदि इउटुब फेसबुक बायदिसिना जुदि नायनो होननानै नों जुदि दानि एमबि सोयोब्ला ओरैनो बेखाराव थांजोबगोन आरो बेबायदि बेनिखायनो आं बांसिनानो भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननि सेरावहाय आरो आंखौ बुंहरदों आब' नोङो हस्पिटालखौ गारबाय नामा नों दायो जेबो मावला नामा होननानै गोबाङानो सोंहरदों जायफोर आंखौ मिथिनाय बिथांमोना मानो होनब्ला आङो दा हाबा जाखांनायनि उननिफ्राय माने हस्पिटालाव जइन जाफिनासै आङो दायो गारबाय होननानैनो बुंनांगोन आं गारदोंब्लाबो माने निजेनो बेक्ति फार्मासि होनानै दायो दंथ'यो आरो ना एसे बिजि बिनि थाखायबो आङो बांसिनानो भिडिअखौ होबांनो हायाखै आरोना ओमफ्राय आरो सोंहरबावदोंमोन आब' नोङो हाबा जाबाय नामा होननानैहाय आरो नों बबेनि आरो नों बबे जायगायाव हाबा जादों होननानैहाय औ आंहा हाबा जाबाय आंनि बिमा बिफानि न'आ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलि आरो आं दा हाबा जाफैदों कार्बि आलं डिस्ट्रिक्टआवहाय आरो आंखौ बांसिनानो बुंहरदों माने नों मानो गुबुन हारिजों हाबा जानांगौ होननानै गाज्रि कमेन्ट लिरनानै हरदों स' आङो गुबुन हारिजों हाबा जायाखै आं हाबा जादोंब्लाबो निजिनि हारि बर' जाथिजों आं हाबा जादों नोंथांमोना बेबायदि आंखौ मिथिया हसिया गाज्रि कमेन्ट लिरनानै हरनाया गोबां गोरोन्थि जादों आरो आं गावनि राव गावनि बर' बे मानसिजों आं हाबा जादों आरोना एबारनिफ्राय आङो नोंथांमोननि सेरावहाय सानफ्रामबो भिडिअ होनो नाजालांबाय थासिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो फैबाय थानाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन लाभ इउ बाय बाय।